गोजोननाय थाबाय डक्टर मन्जिल बसुमतारी सार आरो डक्टर अश्विनी कुमार गयारी सारनिसिम जोंनि मुंख्लंफोरखौ बिबार बावनायनि थाखाय आरो लोगोसे जोंनि भिसि सार रेजिस्टार सार डाइरेक्टर सेन्टार फर बड' स्टाडिज डाइरेक्टर स्टुडेन्ट्स वेलफेयार आरो गुबुन गुबुन फोरोंगिरि बिथांमोननिसिमबो बिबार बावनायनि थाखाय दानिया आङो बाव नुजानाय गासैबो फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोर आरो जोंनि नन टिचिं स्टाफ बिथांमोनखौ फारि फारि बिबार बावनो थाखाय खावलायबाय आरो बे बिबार बावबाय थानाय समावनो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो डक्टर मन्जिल बसुमतारी सारखौ खावलायबाय। गिबि गिबियावनो बयनिबोसिम बे फुंबिलि समनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। Honorable Vice Chancellor Sir of our University, Professor Laisram Laddu Singh Sir, our respected Registrar, जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मानगोनां Registrar, Dr. S. Basumatary Sir, लोगोसे फुंनि बे हाबाफारियावनो लोगो लाफानो हानाय respected our DSW of the University, Dr. S.K. Sahu Sir, respected our Finance Officer, respected professors, faculties, as well as their students. दिनै जोङो बयबो दानो मिथिनो मोनबाय दिनै जोङो 70 बर' थुनलाइ साननि जोनोम सानखौ जोङो आसामनि गुबुन गुबुन जायगाजों लोगोसे जोंनि बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियावबो दिनै जों बे सानखौ फालिदों। दिनै बे सानावहाय सफैनो हानाय साफ्रोमनिसिम गिबि सेन्टारावहाय बे साननि मुङै गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै जोङो मिथिगौ जे बे